मोनखांदों नामदों आरो बेखौबो मा होनदों माबादि सोलिनांगौ साबधान नामदों साबधान जोंनि खृष्टान जानाया जोङो साबधानसो नामदों आरोखि ओरैनो नङा ओरै थौले जों खृष्टान जाब्लानो नङा नामदों नों खृष्टान जाब्लायबा साबधान अज्ञानजों नङा गियानजों नामदों गियानजों साबधान नांबाय आरो मा होनबावबाय हु हुमायखिनिल'बा ओइ खालमन्द मानो होनबा मोजां समायखौ नोंसोर दानो बायनानै लाखादो आरो थैनायनि उनावहाय नोंसोर हास्लाबथारनाय नङा नामदों थैनायनि उनाव हास्लाबथारनाय नङा नामदों अब्ला जोङो दा मोजां समायखौ जोङो नागिरदो दा मोजां समायनि खोथा बुंदोंबा बे मोजां समायखौ जोङो नागिरदो दाना बबे समा जोंनि थाखाय मोजां सम बे मोजां समानो जाहैबाय जोङो दा बर्थमान थैयाखै बे थैयै समा जोंनि थाखाय बिराद मोजां आत्मानि दलखौ नागिरखानो आरो जों आत्मानि बाथ्राफोरखौ मिथिनो थाखाय आरो जोङो फाहामसा खालामनो थाखाय सैतान होखारनो थाखाय फास्टिं थानो थाखाय इसोरनाव एकदम माफ बिखानो थाखाय बे समा बिराद मोजां जोंनि थाखाय बे मोजां समखौ नोंसोर मालाब्लाबो आद्रि दाखालाम नस्थ' दाखालामथार जिउ सिरि मोनखानानै था होननानै जोंखौ बुंदों जिउ सिरि मोनखानानै थादो आरो नेबाय थादो नङाब्ला नोंनि बिफा इसोरा माला फैगोन नों रावबो मिथिया जायनोखि जिसु ख्रिस्टआ गावनो मिथिया आं जे माला थांदों आंनि फिसाफोरखौ लायनो गावनो मिथिया बिफा इसोरा नै दानो थांदो होननांबा दानो फैथारनांगोन अब्ला बेनिखायनो जोङो सिरि मोनखांनानै थानाया जोंनि थाखाय गाहाम नामदों जिउ सिरि मोनखांनानै गोथै महरनिफ्राय जोङो सिखारनांगौ आरो जोङो मा होनदों चिन्तना थानायनिफ्राय जोङो सिरि मोनखांनांगौ नामदों बिसियानि सयनि दसाव हेगते प्रभु आरो তেওঁ শক্তিৰ পৰাক্ৰমৰ বলৱন্ত হোৱা শয়তানৰ নানাবিধ কুকল্পনাৰ সন্মুখত থিৰে থাকিবলৈ সমৰ্থ হবৰ কাৰণে ঈশ্বৰৰ আঠাই সাজ পিন্ধা কিয়নো তেজ আৰু মাংসৰে সৈতে আমাৰ মলাই যুদ্ধ হোৱা নাই কিন্তু অতিপত্য ক্ষমতা এই অন্ধকাৰৰ জগতপতি আৰু স্বৰ্গীয় ঠাই বৰত দুষ্টতাৰ আত্মিক দলবোৰহে সৈতে হৈছে মানে जोंखौ मा होनदों जोंनि दावहाया नुनायफोरजों नङा नुयैफोरजोंसो नुनो मोनैफोरजोंसो जोंनि दावहाया नामदों आरो मा होनदों जोबनाय समाव जोङो मा होनदों आत्मायाव बोलो गोरा जानानै थाखादो आरो सैताननि बायदिसिना कुकल्पनानिफ्राय आनजादफोरनिफ्राय देरहानो थाखाय गसंथाना थानो थाखाय आरो नोङो मा आखाइ हास पिन्दा माने जोङो गासैखौबो थियारि जाना थानांगौ गाननाय जोमनाय जुथा हेलमेट बिदिनो गाननानै जोङो थियारि थानांगोन अब्लासो जोङो सैताननि नुनो मोनैफोरजों दावहानायाव जोङो देरहानो हागोन नामदों बै गाननाय जोमनाय आथिङाव जुथा खर'आव हेलमेट आरो बेबादिनो बिखायाव बुकुजुरि माने एकदम माबा होनो ओरै नांथाग्राया मा होनो सेफगार्ड आरो थुंग्रि जों बेखौ माखौ होनदों जोंनि पबित्र आत्माखौ होनदों जेब्लानाखि फास्टिं थागोन जेब्लानाखि नोङो उदै बासिगोन जेब्लानाखि नों जानाय लोंनाय गोथारनिफ्राय सुवानिफ्राय जोङो मोजांखौ सायख'नानै जागोन अब्ला जोङो आत्मा बोलो गोरा जागोन पबित्र आत्मा हरा खामानि मावगोन नों अब्ला नोङो सैताननि माबा आनजादनिफ्राय जोङो बारग'नो हागोन दावहाखौ नांनो हागोन होननानै जोंखौ बाइबेला खोन्थागासिनो दङ बेनिखायनो जोङो दा एकदम फास्टिंआ जरुरि फास्टिं थायोब्ला जोङो थागतखौ मोननो हायो बिना फास्टिं इसोर थागत थाबोल नाखाबावो नामदों इसोरनि थागतखौ जोङो मोननो हानाय नङा आरो पावार मोननाय नङा गिफ्ट मोननो हानाय नङा होननानै बुंदों बेनिखायनो जोङो मा होनदों आरोबाव সকলো প্ৰাৰ্থনা আৰু নিবেদনেৰে সকলো সময়তে আত্মা প্ৰাৰ্থনা কৰা আৰু ইয়াৰ কাৰণে ভয় দি সকলো পবিত্ৰ লোকৰ কাৰণে সম্পূৰ্ণ ধৈৰ্য আৰু নিবেদন লাগি থাকা बेनिखायनो जोङो मा होनबाय जेब्लायबो समाव आत्माजों जोङो प्रार्थना खालाम आत्माजों प्रार्थना खालाम आरो मा होनबावबाय आत्माजों प्रार्थना खालाम आरो इसोर जेब्लायबो सिरि मोनखांनानै नेनानै धैर्यजों नेनानै था अब्लानो जोङो सैताननि
दुखु कल्पनानिफ्राय जोङो बारग'नायखौ मोननो हागोन होननानै बुंदों बेनिखायनो जोङो दिनै फास्टिंआ भुल जोंहा दा फास्टिं थायोब्लासो जोङो बै आत्मानि बोलोगोराखौ मोननो हागोन आरो बे आत्मानि बोलोगोराखौ मोननो थाखाय बा मिन्थिनो थाखायबा जोङो मा आत्मानि दल नागिरनांगोन Praise the Lord आत्मानि दल नङाबा बे आत्मानि खोथाखौ दिनै रावबो खोन्थाखानाय नङा नोंसोरनो Praise the Lord आत्मानि खोथाखौ खोन्थाया नङा बेनिखायनो जोङो दिनै आत्मानि दलखौ जोङो जेब्लानाखि नागिरगोन आत्मानि दलखौ मोनगोन हास्थायनायजों जोङो मोनगोन आरो जों हास्थायनायजों जों बासायजानायखौ मोनगोन बेनिखायनो जोङो जेब्लायबो जिउसिम थानायासो जोंनि खृष्टान जागोन होननानै आरो मा होनदों जेब्लायबो जोङो इसोरजों नांथाबनानै थायोब्ला जों हितु कदेकाव मोनसे नायनि हितु कदेक बर'आव मा होनो चिननि सयाव होनदों हेतु कदेक चिननि सयाव होनदों তোমাৰ সকলো কাৰ্যত তেওঁ স্বীকাৰ কৰা তাতে তেওঁ তোমাৰ পথবোৰ সমান কৰিব নিজকে নিজে জ্ঞানী বুলি নাভাবিবা জীৱলৈ ভয় ৰাখা আৰু बेयार পৰা आतर हुआ नांगौ बेनिखायनो मा होनबाय जोंखौ मा होनदों তোমাৰ সকলো কাৰ্যত তেওঁ স্বীকাৰ কৰা जेब्लायबो जिखुनु खामानि मावा माने जिखुनु प्रार्थना खालाम माने जिखुनु जों मावा माने इसोरनि खाथियाव जों स्वीकार खालाम अब्ला नोंनि पदआबो मोजां पद मोननो हागोन आरो नोंनि प्रार्थनाफ्रा इसोरजों खोनासंजागोन आरो नोंनि प्रार्थनाफ्रा इसोरजों गनायजागोन आरो नोंनि बिनायफ्रा इसोरनाव थांखारगोन आत्माजों होनना बेनिखायनो गोबां मानसिया गावखौनो गियानि साननो आरो गियानि नाभाबिबा जिउआलाय भय राखा होनना इसोरखौ जों गिनांगोन इसोर गियोब्लासो जोङो बिफा इसोरनि आयदाखौ पालन खालामनो लुबैगोन इसोर गियाब्ला जों इसोर बिफा इसोरनि आयदाखौबो पालन खालामनो जों गिनाय नङा माने थिग समाव जों इसोरखौ गिनांगोन आरोखि अब्लासो जोङो बिफा इसोरनि आयदाखौबो पालन खालामनो हागोन आरो जाय फिसाया बिफानि आयदाखौ पालन खालामगोन बे फिसाया बिफानि धन सम्पतिखौ अधिकार खालामनो थाखाय बेहा मा होनदों अधिकार दङ आरो बे बिफाया बे फिसानो साबाय नों आंनि अनजाग्रा फिसा लादो न' आंनि नोंनो जुगु खालामखानाय धन सम्पतिया होननानै गथायनानै होगोन होननांगोन बेनिखायनो जोङो दिनैहाय बे बिफा इसोरखौ जोङो जेब्लानाखि बिनि आयदा पालन खालामगोन जोंनि लागै जुगु खालामखानाय दोननाय बे जायगाखौ थामथिम जाना थाखानाय जायगाखौ जों अधिकार खालामहैनो हागोन नङाब्ला जों ओरैनो मोननाय नङा होननांगोन बेनिखायनो जोङो जेब्लायबो मा होनदों नहखौ होनदोंमोन संसारनि मानसिफ्रा पापाव गोलैजोब्बाय एबार हले दैबानाजों आं मानसि बुथारजोबसिगोन नह नों गासैबो पृथिबियाव थांनानै खोन्थाग्लुंहैदो नांबाय खनसेयाव मानियाखै खननैयाव बुंबाय खननैयाव मानियाखै खनथामावसो नहआबो मानिनानै मा खालामबाय बियो जों खोन्थालाहैबाय फाग्ला जाबायलै बियो फाग्ला जाबाय आजि 12 बोसोर जाबाय अखायानो गैया बबेनिफ्राय दैबाना फैनानै मानसिखौ बुथारनांगौ जाखो मा नाव दानो थोनलाबायखो बेलाय होननानै बेखौ गोबां मानसिया मिनिदोंमोन नाथाय जेब्लानाखि गमा मायैनो गावहा फोथायनानै ओरैबायदि नावखौ दानगासिनो दं जेरैबायदि जखा होदों जेरैबायदि माबोदों बे जखा मथे बियो मा खालामबाय नावखौ दानगासिनो दं दानै जेब्लानाखि कमप्लिट जाबाय जेब्लानाखि कमप्लिट जायोब्ला अब्ला मा होनबाय नह नोङो गासैबो जिब जुन्थुखौ जरा सोजोबदो आरो नोंनि बिहामजो फिसालाफोरखौ सोजोबदो आरो नोङो जानाय लोंनायखौ जगार खालामनानै सोखाजोबदो आं अखा सुरु खालामसै होननानै बेबायदि होननानै दाना मा खालामबाय गासैबो सोखांनायनि उनावहाय अखा हरबाय इसोरा अखाबो हाबायबो हाबाय 40 दिन 40 राति अखा ओरैबायदि अखा दामब्रा हानानै होबाय अब्ला दैबाना फैबाय दैबाना फैनानै नहरनि नावा ओरै गोजौनिफ्राय गोजौबाय अब्ला
너호 जोंखौबो दिखांदोलाय जोंखौबो दिखांदो नोंनि बाथ्राखौ जों मानियाखैमोन जोंखौबो दिखांदो जोंखौ गैला सादिया मालाय इसोरा थांबाय praise the Lord दा बेबादिनो जोंबो बै नह बादिनो जोंबो खोन्थालाबायदों फाग्ला जाबाय जोंखौबो बेबादिनो इसोरनि थिफ्रा फाग्ला जाबायलै इसोर होनना बुंगोन दा बेबादिनो बाइबेल लुकि नाव नामदों गाथल लुकि जिसु ख्रिस्ट' होननानै बुंदों बे बाइबेलाव बे जि लिरदों बे आयदाखौ थन' जोङो फालन खालामोब्ला बेनो जों नाव दाननाय praise the Lord जों दा नाव दानगासिनो दङ नाव दानगासिनो दङ बेनिखायनो जोङो बे नाव दाननायसो जागासिनो दङ दा बे बाइबेल लुकि नाव होननांदों गाथल लुकि जिसु ख्रिस्ट' होननानै बुंदों बेनिखायनो जोङो बे बाइबेलनि आयदाखौ थिग फालन खालामनानै जोङो थायोब्ला जोङो बासिजानायखौ मोननो हागोन नङाब्ला जोङो बै नहनि दिनाव जेरै दैबानाजों थैजोबदों बेबादिनो माखासे गोदाव सोराव जानानै आन्दायनानै थागोन होनना बुंदों बेनिखायनो जोङो बै आत्मानि दलखौ जोङो नागिरनानै जेब्लायबो जों इसोरजों नांथाबदो अब्लानो जोंहा बासिजानायखौ मोननाय दङ बेनिखायनो जेब्लानाखि जोङो आत्मानि दलखौबो मोनासै आरो जोङो प्रार्थनाफोरखौबो मोजां रोङासै आरो जोङो गिर्जाफोराव थांदों आरो फैदों गुरुत्वखौ जों मिथियाखै जोङो बासिजानायखौ जों मिथियाखै जोङो माबादिबा आत्माखौ मोननो हायो जों माबादिबा जों आत्माखौ थागत मोननो हागोन बेखौ मिथियालाबानो जोङो ओरैनो थाब्ला मा होनदों सानसे समाव ओरैबादि फैगोन होनना बुंदों जितिया हेतुपदिगावनो दै एकनि 27 जितिया दुमहा নিচিনাকৈ তোমালোকে ভয় উপস্থিত হব আৰু বামুলি পথাৰৰ দৰে তোমালোকলৈ আপদ গতিব যেতিয়া ক্লেশ আৰু বেদনাই তোমালোকক আক্ৰমণ কৰিব তেতিয়া সকলোৱে মোক বিনয় কৰিব কিন্তু মই উত্তৰ নিদিম নাম যেনেকে बारहुंखाफोर बादि समस्या फैगोन आरो एकदम सारअन्थाइफोर फैगोन अखा फैगोन एकदम गसंथानो हायैफोर बादिनो जोंनि जिबनाव समस्याफोर फैगोन अब्ला जोङो गाबथावगोन प्रभु प्रभु होननानै जोङो गाबथावबायगोन प्रार्थना खालामबायगोन अब्ला इसोरा मा होनदों आं नोंनि प्रार्थनाखौ खोनासङा होननानै ओरैसो उनफिनना थागोन होननानै बुंदों बेनिखायनो जोङो दा मा होनदों दानिफ्रायनो बे गोथाङाव थानाय समावनो जोङो थिग प्रार्थना नांनानै थाफायोब्ला जों आत्माखौ मिथिखायोब्ला आत्माजों जों सोलियोब्ला जोंहा बेबादि समस्यानिफ्राय जोङो बारग'नो हागोन मानो होनबा बारहुंखाफोर बादि समस्या अर्थात जोंनि जिबनाव समस्या फैयो बेमारजों आजारजों बायदिसिनाजों बेबादिनो सैसोनो गोनां जायो बै सैसोनो गोनाङाव जोङो जेब्लानाखि सिगाङावहायनो इसोरजों थिग गैखाया बेमार जानायखाय जोङो गाबखावबायदों प्रार्थना खालामबायदों अब्ला इसोरा जोंनि प्रार्थनाखौ खोनासंनाय नङा होननानै बुंदों बेनिखायनो सिगांनिफ्रायनो जेबो जायैनिफ्रायनो मोजां समनिफ्रायनो जों इसोरजों थिग थाखायोब्ला थिग प्रार्थना खालामखायोब्ला आत्माखौ जों लानानै थाग'जा थाखायोब्ला जोंनि प्रार्थना एसे प्रार्थना खालामबानो गावनो मिथिबाय नोंनि प्रार्थनाया गोजौआव थांबाय सोरगोआव थांबाय इसोरनिसिम सहैबाय अब्ला नोंनि प्रार्थनायाबो थाबनो praise the Lord नङाबा जोंनि प्रार्थनाया मालाबा उत्तर गैया जायो प्रार्थनाफ्रा खमजुर जायो आरो जोङो प्रार्थना सहैयाखै जों गावनो मिथिया होननानै बुंदों बेनिखायनो जोङो दानिफ्रायनो जोङो थिग जोङो प्रार्थना नांथाबखायोब्ला जोंहा मा होनदों जोङो बै बारहुंखाफोर बादि समस्यायाव जोङो बारग'नो हागोन होनना बुंदों आरो मोनसेल' नायबावनोसै मथिनि आत्मनि फेसवनायनि পাছে তেওঁ নাৱত উঠিল তেওঁ মিছুবিলাকো তেওঁৰ পাছত গ'ল তেতিয়া চোৱা সাগৰৰ বৰ ধুমুহা বতাহ হোৱা ঢৌৰে নাওখন থকা হ'ল কিন্তু তেওঁ টোপনিতে আছিল তেতিয়া তেওঁলোকে ওচৰলৈ গৈ তেওঁ জগাই ক'লে হে প্ৰভু ৰক্ষা কৰক আমি মৰহো তাতে তেওঁবিলাকক ক'লে হে অল্প বিশ্বাসীবিলাক তোমালোকে কিয় ভয়টো হৈছা পাছে তেওঁ উঠি বতাহ আৰু সাগৰক ডুবিয়ালে তেতিয়া অতি শান্ত হ'ল নাম দেয় बेनिखायनो जोंनि जिबनावहाय बेबादिनो गाज्रि बारहुंखाफोर बादि समस्याफोर बेबादिनो जोङो दा मा होनदों
사고를 गेजेरावसो दंमोन जों दा जोङो हावरि बारलांनो थाखाय जोङो सागर गेजेराव दङ नाव सायावसो दं होननानै जोङो थलं थखं थलं थखं थलं थखं मालाबा बारहुंखाफोर बादि दैबाना बा सागराबो थलं थखं जानायफोर बादिनो जायो जोंनि जिबनावहाय अब्ला जोंनि जिबनावहाय बिराद समस्या फैयोब्ला जोङो प्रार्थना गाबख्रावबायो जों उत्तर मोना बेबादि जायो बेनिखायनो जोङो मा होनदों सिगाङावनो जोङो मोजां समावनो बे नाव गेजेराव थलं थखं जानाय बे पृथिबीया जाहैबाय सागरसो होननानै आरोखि बे सागराव जोङो थलं थखं जानानै दङ बे थलं थखङाव जोङो बासायजानो थाखाय जों इसोरजोंसो नांथाबनांगौ इसोरनि खाथियावसो जोङो थिग मदद थानांगोन प्रार्थना थिग जानांगोन गिर्जा प्रार्थना थानांगोन आरो जों आत्माफोरजों जों जेब्लायबो लोगो लानांगोन होननानै बुंदों बेनिखायनो जोङो बे बाइबेल रुपि नाव होननाया बेनो जोङो बाइबेलखौ जोङो नायनानै जेब्लानाखि जोङो बाइबेल बादि थांगोन अब्ला जोङो बासायजानायखौ मोनगोन माबायावनो मथियाव नायनो जों दा 테러니 47 아쿠 설거라죠 하고를 벨루와 후루 아루 호콜로 비돌 마스 오파이 루아 에콘 জালৰ নিচিনা সেই জাল ভৰিলো মানুহবিলাকে বামলৈ তুলি তাতে বহি ভালবোৰ চপাই পাত্ৰত ৰাখি বেয়াবোৰ পেলাই দিলে এইদৰে জগতৰ শেষতো হ'ব স্বৰ্গৰ দূতবিলাকে আহি ধাৰ্মিকবিলাকৰ মাজৰ পৰা দুষ্টতাবোৰক পৃথক কৰি সিহঁতক অগ্নিকুণ্ডত পেলাব নাম बेनिखायनो बाहाय होननाया बै ना हमनायजों जालुवाफोर ना सारनानै ना हमनायजों तुलना होनानै जोंखौ बुंदों बाहाय मा होनदों जालुवाफ्रा ओरैबायदि खालामोनो दैयाव नाखौ जेखौ सारनानै बोखांनानै फैब्ला ओमफ्राय मा खालामबायनो ना गिदिर गिदिर मोजां मोजांखौल' माने खर'आव सोबाय गाज्रि गाज्रि खुन्थि खुनला नाफोरखौ बेयावनो गारना थांबाय ओमफ्राय सान्दुंजों नारथुमनानै थैबाय होननानै थिग जोबनाय समाव सोरगो रायजोआव थांनाय समावबो बेबादिनो जागोन होनना बुंदों बेनिखायनो जोङो दिनै बै ना गिदिरफोर बादि जों जानांगोन होनना बुंदों जोङो खबायाव लाजानाय जानांगोन खुन्थि खुनला ना जायोब्ला जोङो बे सान्दुंजों रानखांनानै जोङो थैनो गोनां जागोन बेनिखायनो जोङो दिनैहाय बेजोंबो जोंखौ तुलना होदों बेबादि सोरगो रायजोनि तुलनाखौ बेजोंबो होदों होननानै जोङो खोन्थादों बेनिखायनो जोङो मा जेब्लायबो मोजां ना जानो थाखाय जों सेस्था खालामनांगौ जोङो गावजों गाव दुसिलायनाय गावजों गाव रायखोमालायनाय गावजों गाव गाज्रि होनलायनाय बेबादि होनलायनाया जोंनि जिबनावहाय दाथाथोंसै होननांगौ आरो नैबे जिएसकेलाव 34 बाहाय होनदों जोंखौ आरो हे मूल भेड़ा जाग তোমালোকৰ বিষয়ে হলে প্ৰভু জীহই এই কথা কৈছে চোৱা মই এটাকৈ ভেড়াৰ জাত বিচাৰ কৰিম মতা ভেড়া আৰু মতা ছাগৰ সমানে বিচাৰ কৰিম তোমালোকৰ মানৰ সামান্য বিষয় নে होननानै बुंदों दा जोंखौ बोरमाफोरजों जोङो तुलना होबाय दा बाहाय मा होनदों आरो जों नायलांबावनि मा होनदों बाहाय बिसार खालामगोन सानसे बे बिसार खालामगोन होननाया नोंसिनि थाखाय गोरलै खोथा नामा होननानै जोंखौ सोंबावबाय सानसेसो बिसार खालामगोन होनदों बे बिसार खालामगोन होननाया नोंसिनि थाखाय गोरलै खोथा नामा गोरलै नङा जोंनि थाखाय बेबादि होनदों जोंनाव सोंबावदों आरो তোমালোকৰ মানৰ সামান্য বিষয় নে যে তোমালোকৰ উত্তৰ গাঁথনি চৰিছা আকৌ তোমালোকৰ চৰণীয়া অৱস্থিত ঘাঁহ তোমালোকৰ ভৰিৰে গচকিছা আৰু নিৰ্মল জল পান কৰি তোমালোকৰ ভৰিৰে অৱশিষ্ট ভাগ ভোলা কৰিছা মোৰ ভেড়াবোৰে হলে তোমালোকৰ ভৰিৰে গচকা ঘাঁহে খাবলৈ পায় আৰু তোমালোকৰ ভৰিৰে ভোলা কৰা পানীহে পান কৰিবলৈ পায় এতিকে প্ৰভু জীৱাই তেওঁলোকক এইদৰে কৈছে ময়ে পুষ্ট আৰু কিন বৰৰ মাজত বিচাৰ কৰিম তেনে
강클 하리한 모습 좀 जोंखौ 드러나거든. जेरैबायदि नोंसोरखौ मोजां गांसोआव बुंदों नाथाय नोंसोर मानो जानो रोङाखै नांदों आरो जेरै खांखोर हारिया मोसौफ्रा ओरैबायदि खालामोनो मोजां गांसो गोरलै गांसोआव गुमब्लाबो जानो रोङालासिनो गाग्लिला बायगोनसो नांदों ओमफ्राय जायबा माने हुस्थ' मोजां बियो एकदम मालाय गाग्लिनाय गांसोखौनो जाम्बुर जानानै ओरै बोलोगोरा हुस्थ' जायो होननानै बुंदों आरो दै दौनो लांलायबाय दै दौनो लांनायावबो मा खालामबायनो सोरबा बादिया हुक खारनानै दैखौ बुला खालामो सोरबा बादि लोंनोबो रोङा ओमफ्राय सोरबा बादिया बै गाग्लिनाय दैखौनो लोंनानै मा होनदों हुस्थ' जागोन होननानै बुंदों आरोखि थिग जोंनि इसोरजों थानायखौबो बेबादि होनदों सोरबा बादिया गिर्जायाव थांदों आरो फैदों आरो एसे मोजां बाइकखौ बोसोन होदों बाइकखौ बोसोनखौ लायालासिनो सुख्ला बादि खालामदों बेयो बैखौ गाज्रि होनदों बैयो बेखौ गाज्रि होनदों बैयो बेखौ गाज्रि होनदों नांलायदों खमलायदों मन्दलिया गालाय गुजाय जादों बेखौनो बिनि गेजेरजोंबो मालाय सोरबाया इसोरनि बाइकफोरखौ मोजां थि गोसोआव लानानै बे इसोरनि बादि आइडिया फालन खालामनानै मोसौ बे लोदो जानायफोर बादिनो खस्थ' जानानै थादों नामदों आरो बेबादिनो दै दौनायखौबो बिदिनो होनदों मोजां इसोरनि गाहाम बाथ्रा बुंदों बिदिनो नांलाय खमलाय जादों बेहायनो बिहा बे दैखौबो जम्बुर लोंनानै बिहा खस्थ' जादों नायदो आङो जोबनाय समावहाय हामख्रेंख्रेंखौ लांनाय नङा आङो खस्थ'सो लांगोन आं बिसार खालामबावगोन होनना बुंदों फरायसुल' बेनिखायनो जोङो दा खृष्टान जानाया जोंनि थाखाय बिसार खालामगोन होननाया गोरलै खोथा नङा बेनिखायनो जोङो थिग आत्मानि दलखौ लानानै आत्माखौ नागिरनानै आत्माखौ बोरैहाय मोनो बेबादि आत्माखौ फास्टिं खालामनानै जोङो मा खालामनांगोन आत्माखौ बोलोगोरा खालामनानै जोङो दिनै बासायजानायनि लामायाव जोङो थांनांगोन नङाब्ला जों आन्दायनानै थागोन फरायसुल' बेनिखायनो हामबायसै आङो गोलावथार बुंखांबाय आरो बुंनो गोनांब्ला इसोरनि गाहाम बाथ्राया जोबनो थाङा ओंखारबाय थायो बेनिखायनो आङो दिनैहाय एसेसिमल' बुंनानै आङो आसा खालामो जेब्लायबो नोंसोर आत्मानि दलजों थानानै जेब्लाबो आत्माखौ नागिरो फास्टिं थायो आत्माखौ बोलोगोरा खालामो आरो बासायजानायाव जोङो साफ्रोमबो जों बासायजानायखौ मोननो हायो बेनिखायनो हामबायसै आं दिनै इसोरनि गाहाम बाथ्राखौ बेसिम बुंनानै दोनथ'बाय